अबाव थांनो मादै बै रामसकआव थांना फैनि र' आयु मा एसे साफा साफा बिसोरलाय आयना नागिरनां ओइ फाग्लिफोर दिनै जोंहा बाजाराव मोजां मोजां दख'ना बायना लाबोखानोसै दे फुजानि औहाय आं हले जिन्स लंपेन्टसो बायगोनहाय आं दख'ना सख'ना बाया फाग्लिनि बाथो बिदिनो ल'खा मालायनि गारिबाबो आंनि बादि देखायनोसै आं फैग्रोसोंल' बिसोर फथायनां ओइ जारुमोन अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय ना सेंग्राफोर लोगो हमनो थांनो नागिरदों आदायाबो जोंखौ बिदिसो बुंबावबाय जों बाजारावसो दख'ना बायनो थांनो नागिरदों ओइ जारुमोन आंनोबो सासे नायनानै होदोब्रा माथो रावबो सोग्रबथारा बैसोआसो रागलायलांबाय आंना जागोनहाय आदा जों बानायना होगोन ना खालि रांफोरखौल' नोङो गामसा लेनदेरथेनानै दोनखादो दानि जुगाव रां नङाबा जायाना जागोनलै नानिमोन रांखौलाय मा सिन्था खालामदों नोंसिनि गेजेरावनो सोरबा जादोब्रा हायोबा जागोन दे आबौ बुरि हिनजावबाबो मोनथारगोन नोङो येस आबौ मा होननाय जाखो नोंसिना ओइ जारुमोन मा एंगेलै बुंखो नोंसोरो आंखौ नोंसोरबा बुरिनानै थानांगोन मोनथिबाय मा जातनि सिख्लालाय बिसोरलाय आंखौ आबौ होनबावबाय साला नोंसोरबो बुरिनानै थानांगोनथ' अमा आदार होनोसैलां होनबासो थिग जासिगोन